इउपिपिएल हानजाया नेशनेल हाइवेआव ओंखारनाय मासे सैमा बे बड'फा कालचारेल कमप्लेक्सखौ सोर लुआ बेलाय ना हा बेरगावनानै उजिनाय बियो बा बिसोरथ' फिथा हानायाव बिराद एक्सपार्टखा हाग्रामा महिलारि सारा डिब्रुगड़ इउनिभारसिटिखौ लुनानै होबाय खामानिया जोब्बाय सरकाराव फैयासै हाग्रामा सारा फिथाखौ ब्लड हाहैलायबाय बाथ्रायाथ' मिनिथाव गाइस आरो रायजो राजाफोर गावसोरबो लागाम गैयै बादि जिबादि खोथा बुङो बिरोधि दलखौ बेखायनो नैबे सेंग्राजों बिथांमोनाबो होजाबाय लामानि सैमा फाफर बादि गेब्लेलांजोबगोन होननानै दा दिनैथ' बिनि सोमोन्दैनो सावरायनांगौ बेजों लोगोसे जे जयन्त बसुमतारीखौ हेमन्त बिश्व शर्मा सारा होनायनि आन्दोआव मा खारन दं बे केन्डिडेट फोसावनायनि सिगां बाथ्राया एसे ओंखारदोंमोन ना सैथो एसे ओंखारदोंमोन नैबे खोथाया जे इउपिपिएलनि बेनाराव बिजेपिनिफ्राय सासे गेलेगोन होननाय सिङाव मा खोथा दं थारैनो जयन्तनि जायगायाव चन्दन ब्रह्म बिथांखौ लाबोगोन नामा आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा मरेल सापर्ट होनायनि खोथा बुंदोंमोन दा बिथांमोना सोरखौ होमारखो आरो सोरखौ होमारगोन दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो मोनगोन गगा मोननाया जाला गाइस स' गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो आङो जिबि ब्लग चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं स' गिबियावनो आङो नैबे चेनेला नामखौ लाला नोंथांमोना मिथिखाबाय नंखाय फोसावनायनि थाखाय बनसुआ बिथांमोनखौ एफआइआर होबाय 1 जानुवारिखौ बिथांमोननो फोरमायहरबाय आरो थानानि गेजेरजों नङैखौ बुंनायनि थाखाय दा नंथारैखौ नंगौ होननानै बुंनायनि थाखाय बिथांमोनखौ कानुननि गेजेरजों केससो होबावनांगौमोन आंनिबा चेनेला बन्द जाथों जों बेखौ लुबैया बर'नि चेनेल जायखि सालाया मानो रिमट कन्ट्रल बेनिफ्राय बे चेनेला जाहाथे बयबो बेखौ नायो हिसाबै नंखाय फाला नंथारैखौ दाफोसावथों बेल' रायजो राजाफोरनाव बिराद पावार थायो दा बेजों लोगोसे इउपिपिएलनि केन्डिडेटनि सायाव राजु नार्जारियाथ' मैखोमै दुखु मोननाय थाहैबाय इउपिपिएलखौ गाबथाबोनानै खामानि मावग्रा इउपिपिएलनि जानानै गोख्रों खोथा बुंग्रा हाबा मावग्रा सासे मावथि जोहोलावखौ डिनाइट खालामनानै एक्जिस्टिं MLA जयन्त बसुमतारी सारखौ एमपिनि केन्डिडेट फोसावनायनि थाखाय खारना जाहैबाय आं बे भिडिअनि गेजेरजों बुंनि हेमन्त बिश्व शर्मानि माखासे साल आरो बुद्धि बिथांमोना बिनि खोथाखौ बारनो हाया बेखायनो जयन्त बसुमतारी सारखौ एमपि होनानै जेनो देरहायो बे उननि खोथा बे जयन्त बसुमतारी सारनि बे MLA सिटआव चन्दन ब्रह्म बिथांखौ लाबोनाय फर्मुला हेमन्त बिश्व शर्मा सारनि सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बे मोनसे फर्मुला बिथांमोननि माखासे PMB बर्डआवहाय थानो हागौ दा बेबो जानो हागौ दा नोंथांमोनाव माबाफोर मोनसे खौरां दंबावोबा आंनि बे कमेन्ट सेक्सनावहाय नोंथांमोना लिरनानै हरबानो जाबाय आं बुजिनानै नलेज लागोन बेनिफ्राय बाथ्राया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा मरेल सापर्ट होनायनि खोथा बुंदोंमोन बेनिफ्राय नैबे फट'खौ एसे नायगोर सासेया खोरोमदाव औवारि बिथां ओमफ्राय बै खनानि सासेया कृपेश दैमारि बिथां सारमोन दङ बेवहाय प्रमद बर' सार जयन्त सार लरेन्स इस्लारि सारमोन इउपिपिएलनि ब्लकनि सेन्ट्रेलनि CM बिटिआरनि गासिबो दंजोबो MLA दा बिथांमोननि ज' थालायनायखौ नुनानै जों डाइरेक्ट मिथिखाबाय बेखौ बुङाबाबो जासिगोन मरेल थरेल होननांलायला लेट जाबाय बुंनाया बिदिखौ जों नेला मोनसेल' खोथाखा जेरैखि जाया नोंथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादा इउपिपिएलखौनो सापर्ट होखागोनखा अब्लाबो नोंथांमोननि खुगानिफ्राय बुंनाय हिसाबै दिपेन बर' सारआ मिडियायाव खोथा बुंनाय हिसाबै
खोनासंनो लुबैयो नोंथांमोना सोरखौ मदद होमारगोन फाइनाल खोथाखौ नोंथांमोना फोरमायना होबा हामगौमोन। दा बेजों लोगोसे जे दिनै हाग्रामा महिलारि बिथां सारा जेबो मावाखै होननानै इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बुंबोबाय थादों। नाथाय नैबे भिडिअ क्लिप्सआव दहाय नुबोनाय सेंग्राया 10G स्पिडआवनो बिथाङा खामानि मावदों, जायनि फलावहाय बिथाङा बुंदों जे बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थानानै बिथांमोना लेक्सार होयो बेखौ सोर सोरजियामोन। नोंगौ थारैनो ओरैनोथ' सोमजियाना बेफोर बानायाब्ला। दा बेनिनो माखासे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायलांदो, अब्लानो गासिबो बुजिनो मोनगोन। नाथाय जोङो दिनैनि दिनाव बुंगोन जों रावखौबो जों फर्सफुलि खालामाखै। जोंदि बिपिएफ पार्टियाव हाबफैदों आरो बे बिपिएफ पार्टियाव हाबफैनानै जोंनि खामानि मावनायखौ मोनसे मटिभेट जानानैनो जे फंबायमोना दिनैनि दिनाव बिपिएफ पार्टियाव आरोबाव फैबावदों आरो फैबावनांगौ गोबां दङ। मानो होनोब्ला दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकारनि जि मावनाय दांनाय बेफोरखौ पाब्लिकफ्रा स्टुडेन्टसानो जा बोराय बुरै जा सेंग्रा सिख्ला जा आजै आजौ रावबो मोजां मोनलिया। 5G स्पिडआव मावदों होननानै मा प्रुफ दङ? जे होमबा हाग्रामा महिलारि सारा जेबो मावाखै नामा? बे बड'फा कालचारेल कमप्लेक्सखौ सोर लुआ बेलाय? ना हा बेरगावनानै उजिनाय बियो? दा बे कालचारेल कमप्लेक्सआव जिरायनानै इउपिपिएलनि लिडारफ्रा दिनै बादियाव स्पिच होबाय थायो होमबा? दा 5G स्पिडआव खामानि मावदों होननानै गावसोर बुंना लादों नङा होमबा बिसोरो? नाथाय हाग्रामा महिलारि सारा बै समावनो 10G मावदों होनबाबो लस गैया। मानो होनबा इउनिभार्सिटि सिआइटि गोबां इनस्टिटिउटफोरखौ गायसनदों आरो जाय बुंग्राफोर बिथांमोना बे इउनिभार्सिटि इनस्टिटिउटनि मोनफा मोनफा प्रडाक्ट, बिसोरो लाजिनांगौसो। बिसोरो इउपिपिएल हान्जाया जेबो 5G मावनो हायाखै, नाथाय हाग्रामा महिलारिया गोदोनो 10Gखौ मावखादों। आं बेखौ दिनैनि दिनाव रोखा खालामनानै होबाय। बिसोरथ' फिथा हानायाव बिराद एक्सपार्टखा। हाग्रामा महिलारि सारा डिब्रुगड़ इउनिभार्सिटिखौ लुनानै होबाय, खामानिया जोब्बाय, सरकाराव फैयासै। हाग्रामा सारा फिथाखौ ब्लड हाहैलायबाय। आइफवालि दालां हाग्रामा सारनि दिनाव सेंसन जाखानाय, फिथाया ब्लड हाहैलायबाय। मेडिकेल कलेज क'क्राझारनि हाग्रामा महिलारि सारनि दिनावनो जानाय, बेखौबो नारेंखल बुख्रुबहैलायबाय, फिथा हास'लायबाय। दिनैनि दिनाव इउपिपिएलखौ आं बुंगोन, इउपिपिएल हान्जाया नेशनेल हाइवेआव ओंखारनाय मासे सैमा होनबाबो लस गैया। इसिबां गाज्रि गाज्रि बुंनो सोर अधिकार होखो बिथांमोनखौ? इसिबां डेभेलप खालामसेयावबो हमनानै ला सैमा मासेया हरनि समाव नेशनेल हाइवेआव ओंखारोबा बिथिंनिफ्रायबो गारि फैगोन, बिथिंनिफ्राय गारि फैगोन, लाइटखौ आन्दायनानै गेजेराव फाफर बायदि गेब्लेलाङो। थिग बिदिनो सेम कन्डिसनखौ फैबाय थानाय समाव जि एमपि इलेक्सन क'क्राझार लकसभा आरो दरं उदालगुरियाव रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो बिनि फिननायखौ होनो थांगासिनो दङ आरो बिथांमोना गावसोरनि गाज्रि मावनायनि जे फिथाइ बेखौ मोननो थांगासिनो दङ। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।